खुमगुरि गामियाव सासे एलपिनि गाहाय फोरोंगिरि बेरलाव बेथाव ब्रह्म बिथांखौहाय खोब अना खाना रोखोमै जे बिथांखौ बुथारदों, बिथांनि आथिं आखाइ माखौबा हाख्लाबदों होननाय खोनादों। दा बेखौ लानानै जे दिनै जोंनि प्रसासना पुलिस बिफाना बिनि सायाव जेबो तदबिर लायाखै। न'खरा दुखु मोनदों, एसेबां गिदिर जाथाय जानानै थांबाय, पुलिस प्रसासना दाबो जेबो बिनि सोर मावदों सोर मावाखै बिनि तदन्तखौनो लायाखै। बावहाय मोनसे न'खरजों लोगोसे गासै बे ओनसोलनि रायजो राजाखौहाय खोब गोनो गोथो खालामदों যে जोङो मा खालामगोन बेबायदिब्ला मा बिनि थाखायबो जों आन्दोलन खालामगोन नामा, ইয়াৰ কাৰণে আমি আন্দোলন কৰিব লাগিব নেকি, সেইবিলাক কথা আহে। बेखायनो आङो दिनै पुलिस प्रसासनखौ नोंथांमोननि जुगेदि मिडियामनि जुगेदि खावलायनो सानदों, नोंथांमोना 24 घन्टा 24 घन्टानि गेजेरावनो बेखौ थाबैनो बरननानै बिनि दायनिगिरिखौहाय हमनांगौ आरो दायनिगिरिनि नांगौ बायदि साजाखौ होनांगौ आं होननानै खावलायदों। नङाबा मा जागोन, जोंनि जायगाया दिनैसिमबो खोब सेन्सिटिभ, राजनितिखौ लानानै सेन्सिटिभ, गावजों गाव बिदा फंबाय जाथि रावखौ लानानै सेन्सिटिभ। दा बेफोरबायदियाव जुदि प्रसासना थाबैनो बेफोरबायदि गाज्रि मानसिखौ हमाब्ला मा जायो, बे जिनिसा गाज्रिनिफ्राय गाज्रि महर लानो हागौ आरो जोंनियाव बड'लेण्डआव बा आसामाव थासारिया हयथ' गाज्रिसिन जानो हागौ। आं बेखायनो खावलायदों बे मिडियामनि जुगेदि।